हाय फ्रेंड्स, आशा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। आं मोजाङै दं इसोरनि अननायाव। आरो लोगोसे दिनै जों मानि बागै सावरायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेल नायनानै एसेबाबो मिथिबाय जानांगौ। जोङो माखासे बर' सावथुन मुलुगनि कमेडियान आरो हिर' आरो भिलेन रुंसारि बिथांमोननि बागै एसेबाबो सावरायनो नागिरदों। मानो होनोबा आं दा बेंगलराव दं नालाय, माने कर्नाटक स्टेटआव। जोंहा कर्नाटक स्टेटनिफ्राय सासे पुनित राजकुमार होननाय हिर' थैनानै थांबाय, नङा होमबा? रुंसारि जालांबाय बिथाङा। दा बिथांखौ मालाय बोसोराव खनसे जोनोम सान आरो खनसे थैनाय सान फालियो। दा जोंनियावबोथ' बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोबां मानसिफोर थैनाय थांबाय, नङा होमबा? दा जोंनि बर' हारिफोरखौ रावखौबो आङो माने बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आरो लोगोसे सावथुन मुलुगनि बिबानगिरि बा खामानि मावगिरि सार मेडाममोनखौबो आं दिनैसिम जोंनि बर' सावथुन मुलुगनि जेसेबांनाखि भिलेन हिर' बा कमेडियान थैनानै थांबाय बा रुंसारि जालांबाय, बिसोरखौबो आं जेबो फालिनाय नुवाखै। मानो होनना बुङोबा बर' सावथुन मुलुगाथ' एसेबां जौगानाय नंखाया नालाय, आरो दाबो इण्डियानिफ्राय मानसियानो नायखाया। मानो होनोबा जोङो जोंनि हारिनि रावावसो दिहुनो नालाय। दा जोंनि हारिनि रावाव दिहुनोब्ला जोंल'सो जेनेबा बर' हारियाल'सो नायो, गुबुन हारिया नायबाबो जेबो बुजिया। आरो नायबाबो बांसिनानो स्किप खालाम माने दानि नायो। दा जेखि जादोला जोंनि हारिनि बर' फिल्मखौबो माने हिन्दी लेंगुवेजाव देखायनो नाजानांगौ, कर्नाटकफोरनि बायदि। जेरै साउथनिफ्रा बांसिनानो हिन्दीयाव ट्रान्सफार खालामनानै दिहुनो, माने रावखौ सोलायनानै। दा जिखियानो जाया, बेफोरखौ बारो, आं बेनि बागै सावरायाखै। दा नैबे जाथि कर्नाटकआव जा जोंहा हिर' पुनित राजकुमारना थैनांबाय, दा बिथांखौ फालिनाय बायदि जोंनि बर' हारिनि सावथुन मुलुगनि बर' रायजोफ्राबो जेरै पुनित राजकुमारखौ गिदिर गिदिर पस्टार लागायनानै बोसोराव खननै फालियो, जोनोम सान थैनाय सान। दा बिदिनो जोंनि बर' हारिनि थैनाय सुबुंफोरखौबो आलारि बाथि सावनानै पस्टार गिदिर गिदिर लगायनानै आलारि बाथि सावोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो। मानो होनोबा बिसोरो थैनानै थांबाय, जोंसो सिनायबाय। आरो जोंबो मा बाव साननैसोल'सो बावनो, नङा होनबा? मानो होनबा थांना नुसान्दिल' मानसिखौ गोसोआव थायो, आरो थैना थांबाथ' रावबो गोसोआव थाया। बेनि थाखायनो माने बिसोरो जिथु फिल्मनि हिर' कमेडियान आरो भिलेन, बिसोर सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाय। दा बिथांमोनखौ जोङो माने नेरसोन महरै हायाबाबो फिसा खाम्फा गायसननांगौ बा पस्टार लगायनांगौ, ओरै बिथाङा ओरै थोरैमोन होननानै। दा मालाय कर्नाटकनि मानसिफ्राथ' दा जेरै थाङो बिदिनो पुनित राजकुमारनिल' सावगारि नुयो। मानो होनोबा आलारि बाथि सावो, माला गिदिर गिदिर गानहोयो मालाय। दा जिखियानो जाया, जोंनिफ्रायथ' साथाम थैना थांबाय, नङा होमबा? सावथुन मुलुगनिफ्राय सासे एक्टर, सासे भिलेन, सासे कमेडियानखौथ' नोंथांमोना रामसिं गेरला होनना बुंबा मिथिखायो। दा रामसिं गेरलायाबोथ' थैना थांनाया एसे बावबाय। दा साननैसो आगोलाव माखासे इउटुबारफ्रा भिडिअ बानायदोंमोन। दा जेबो गुमुरखौनो मोनाखै, मा जाखो मा माखो। जेनेबा खाम्फा गायसनबाय, माबा गायसनबाय, दाबो जोनोम सान थैनाय सान फालियो नामा, बेफोरखौ आङो जेबो गुमुर मोनथ'वाखै। दा बेथ' मेजांसो जाना थांबाय। बेखौ आरो आजि बोसोरबासो जालांबाय सासे दिलिप होननाय एक्टर, बिनि आबुं मुङा मा आं बेखौ मिथिया, उपाधिखौ। दा दिलिप होनबा सिनायो बयबो। जेरै हाजो खर', रेन्जार बाबु, बिदिनो गोबां सावथुनाव हिर' महरै खामानि मावदोंमोन। दा जिखियानो जाया, बिथाङाबो जिउ गोमालांनाया बोसोरबायानो जालांबाय। बिथांखौबो दिनैसिमबो जोङो जोनोम सान थैनाय सान रावबो फालिनाय नुवाखै। रायजो राजा फालिनायखौथ' बादो, सावथुन मुलुगनि माखासे खामानि मावगिरि बिथांमोनाबो दिनैसिमबो फालियाखै। दा आरो सासे भिलेन दंबावो जोंहा, खदाल राजा होनना बुंबा सिनायो। जाय खदाल राजा बिथाङा आं बर' सावथुनाव साखन्द्रा महरै जोबथा फिल्म सावथुन मुलुगाव आगान होदोंमोन। बेनो जोबथा होननांसिगोन, मानो होनोबा आं बर' सावथुननिफ्रायनो बेखौ नुवासै बिथांखौ। दा बेनिफ्राय जिउ गोमाबाय बे मानसिया। दा बिथांखौबो गोबां जों उन्दै समनिफ्रायनो सावथुन मुलुगाव नुबोदों, भिलेन महरै खामानि मावनाय बा मोजां रल बा भिलेन, जिखियानो जाया। दा बिथांखौबो जोङो थैनाय सान जोनोम सान फालिजानो लुगैयो आरो। मानो होनोबा सावथुन मुलुगनि मानसिफोरा खौसेयै गोरोबलायनानै, माने सावथुन मुलुगनिल' नङा, रायजो राजाफोरखौबो लाफानानै माने ओरै थोरै होननानै, जेनेबा थैनाय जोंनि सावथुन मुलुगनिफ्राय जिउ गोमालांबाय, बिथाङा जोबोद खामानि मावोमोन। दा बेखौ फालियोबा, थैनाय सान जोनोम सान फालियोबा, आरो इयुन जोलैफ्राबो माने नोंथांमोननि थाखाय बा नोंथांमोनाबो दा खामानि मावगासिनो दं नालाय, सार मेडाममोन गाज्रि मोननाङा, नोंथांमोनाबो दा खामानि मावगासिनो दं नालाय। दा नोंथांमोनखौबो जिउ गोमानानै थाङोबा बायसान्स, नोंथांमोनखौबो जाहाथे इयुननि मानसिफोरा, माने गोदान सावथुन मुलुगाव आगान होनाय हिर' हिर'इन, माने एक्टर एक्ट्रिस, बिसोरो नोंथांमोनखौबो मान बावगोन। जेनेबा बिथाङाबो ओरै थोरैमोन, सासे प्रडिउसार बा सासे केमेरामेन, सासे हिर', सासे भिलेन, सासे कमेडियान, बिदिमोन। दा बे हिसाबै बावनाय नङा। दा बेबायदि माबाखौ खालामबा मोजां जायो आरो। मानो होनबा जोंनि कर्नाटकआव, नैबे आं दा थानाय कर्नाटकआवथ' जोबोद
मोजाङैनो फालियो माने जिउ गोमालांनाय मानसिखौ माने बारे बारे खुलुमबाय थायो आरो जायनो लामाजों थांलाय फैलाय खालामो मालाय सालाम खालामनानै थांलाय फैलाय। दा जिखियानो जाया जोंनि बर' हारियाबो बेखौ खालामो मोजां मोनगौमोन आरो आं माने नोंथांमोनाबो दा सावथुन मुलुगाव खामानि मावगासिनो दं हरखाबै नोंथांमोनाबो सानसे समाव जिउ गोमालांगोन आरो नोंथांमोनखौ जों बा जोंनि इयुननि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गोसोआव लागोन जे ओरै थोरैमोन दा जिखियानो जाया आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा सार मेडाम आं माने ओरैनो नोंथांमोनखौ गाज्रि मोनगोन बा गाज्रि मोननो थाखाय आं जेबो बुङाखै दा आङो जेखौ कर्नाटकआव नुदों बेखौसो बुंदों आरो माने जोंनिफ्रायबोथ' आं माने मोनसे साननाय फैदोंमोन माने कर्नाटकआव जुदि बिदि हिर'खौ माने जोनोम सान थैनाय सान फालिनो हादोंबा जोंनि बर' सावथुन मुलुगनि बा बर' रायजो राजाफ्राबोथ' फालिनो हागोन बिदि सानदों आरो आंनियाव माने हरखाब सोंलु फैनायखौसो आङो माने नोंथांमोननियाव सोंनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो दा जिखियानो जाया सार मेडाममोन नोंथांमोना गोसो माने सावथुन मुलुगनि जेसेबांनाखि सुबुं जिउ गोमालांनाय कमेडियान हिर' बा भिलेन जेसेबांनाखि मावथिफोर जिउ गोमालांबाय बिथांमोनखौ मोजाङै मोजां माने मान बावनांगौ आरो मानो होनोबा खामानि मावखांनायनि उनावथ' बा थैखांनायनि उनावथ' रावबो उजिगोना नालाय बे महराव दा बेनिखायनो बे मुङाव दा बेनिखायनो बेखौ जोङो बावनो नाङा आरो माने मान बावबाय थानांगौ दा नैबे आं दा कर्नाटक स्टेटआव नुनाय बायदिथ' जोंनि दा उन्दै गथ'फोराबो बिथांखौ सिनायगोन मानो होनोबा बिनि पस्टारा बोसोरावनो बोसोर चेन्ज जाबाय थायो बोसोरावनो बोसोर चेन्ज जाबाय थायो आरो बोसोरावथ' खननैया चेन्ज जाखायो बिनि पस्टारा पुनित राजकुमारनि पस्टारा मानो होनोबा जोनोम सानाव खनसे थैनाय सानाव खनसे फालिलायबाय थायो आरो दा बेखौ नुनानै माने बिसिनि उन्दै गथ'फोराबो बेखौ सिनायगोन जे बिथाङा पुनित राजकुमार गोदो सावथुनाव दंमोन नायनो हाखायो दाबोथ' आरो सावथुनाव एभेलेबेल नुखायोना बिथांनि मानो होनबा मानसियासो थैना थागोन सावथुनाथ' गोमाना थाङाना सावथुनाथ' थालाङो दा बेबायदि हिसाबै जोंनाबो माने सावथुनाव मानसिया दङ नालाय मानसियाथ' थैना थांबाय सावथुना दङ बिनिया दा बे हिसाबै बिथांखौ मान बावनांगौ आरो थैनाय सान जोनोम सान फालिनांगौ बेनो आंनि बुंनांगौखिनिया दा बाट आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा सार मेडाम दा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो खोथा गैया दा आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मानो होनबा आंबो गोदानसो आरो लोगोसे जोंनि दिलीपनि उपाधिया मा आरो रामसिं गेल्लानि आबुं मुङा मा बा मोजां मुङा मा आरो लोगोसे खदाल राजा जायखौ जोङो आं बर' सावथुनाव साखन्द्रा महरै भिलेन महराव नुदोंमोन बिनि मोजां मुङा मा सोरबाफोर मिथिबायोबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो दा जिखिजाया दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों रायजोफोर खुलुमबाय।